nih bisa sing songkot nih Khanai nih siap nih nah So guys, नोंथांमोनाथ' intro video खौ नुखाबायानो बेनिफ्राय आंनि खानाय गुनाय जानाया दा हामबाय दै माबोरै हामखो आं नोंथांमोननो देखायगोन आरो मानो थाखाय जादोंमोन खानाय गुनाया बेखौबो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन आङो So guys, बोथोरा नै जा हेभि ओंखारबोदों सानाबो बेनिफ्राय लोगोसे आं देखायनो टाइमखौ दा 8टा जासिगोन ना बेनिफ्राय नै तारिखआ 29 दाखालबानिफ्राय बहुत गोबावजों भिडिअ होदोंमोन ना दिनै आं नोंथांमोननो दिनैनि भिडिअखौ दिनैनो होगोन दिनै 29 ना जायोबा नोंथांमोना नायगासिनो दिनैनो नुखागोन आरो जेखि जादोला ओमफ्राय आङो फुंनिफ्रायनो दखानाव दंगासिनो दंमोन टाइमखौनो मोनला दा सानैसो र' दा खोथागोन आं नोंथांमोननो नङानो माथो आङो दाखालि बायनो लादों दे बिरहोलाय फुन होननानै मानिफ्राय बायना लाबोदो नोङो बजारनिफ्राय हर आं फुननि हर नै मैया आं मा लाबोदों मिथिबाय मैया आं मा लाबोना दोनफैदोंमोन न'आव हा मा बुस्थु नों देखायाखैना आं मैया माबा मोनसे लाबोना दोनफैदों आं बेनि थाखाय बेनिखायनोथ' मनाखौ नुसिगोन लाना मोनसे बुस्थु लाबोना दोनफैदों आं रावनोबो देखायाखैनो र' टाइम जाबाथाय देखायगोन फैनाय मासाव देखायगोन दिनै 29 ना मार्चनि माबा शिवजात्रि समाव देखायगोन आङो दानो देखाया माबा मोनसे लाबोना दोनफैदों आरो आङो दा बेखौ देखायगोन आं शिवजात्रि टाइमावसो देखायगोन आं दानो देखाया हा नायनो गोसो जादों नामा दा माबा मोनसे देखायगोन बेनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनानै नै दाखालि बावै उदालगुरि थांनाय समाव ना आंनि खानाया इजा गदोंमोन ना इजा आंनि खानाया नै बेयाव पुरा बेयाव गदोंमोन माने आं बैजा जिरायना दंमोन दै ओमफ्राय बे नुदों देलाय नायलाय खेबसे नायलाय दे खोबजोब्बाय गैला ना आं नोंथांमोननो मोनसे क्लिप देखायना होनि फार्स्टआवनो आंनि खानाया बोरै गदोंमोन आं नोंथांमोननो बोरै हामखो बेखौबो खोथागोन आं खानाय गनाया आंनि बोरै हामखो दाखालिबाव साफा गजोबदोंमोन बेयाव पुरा राउन्ड जाबायमोन ना आं स्क्रिनाव होनानै होगोन फट'खौ नोंथांमोना नायना ला फार्स्ट टाइमाव आंना मारै गदोंमोन खानाया खानाय मोननाय दंजोलाय फुनो थरथिसे हा फुनो सारो nih bisa sing songkot nih Khanai nih siap nih ओमफ्राय दा देखायफैलाय फैलाय देखायलाय एबोखिनि नायलाय माबेखिनि मोनबावनाय हा ओमफ्राय दा एसे हामबायना आरो एसे दंबायो खोमा ना होमबाबो बारा गैला सिगांनि बायदि गैथारला माबायदि हामदों बेखौ खोथागोन र' So guys, नोंथांमोना आइफन लेपटप स्मार्ट वाच बेफोरबायदि लुबैयो नामा जुदि लुबैयोब्लाथाय नोंथांमोना रमि मस गेलेनानै बेखौ बायनो हागोन बे रमि मस गेमखौ गेलेनानै नोंथांमोना दैलि 2000 3000 नों इनकाम खालामनो हागोन नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन आङो रमि मस गेलेनानै आंनि उइथड्रलखौ नोंथांमोना बेसेबां मोनदों नायना लाबानो जाबाय रमि मस गेमा 24 आवर्स कास्टमार सापर्टजों लोगोसे फास्ट एन्ड स्पिड सार्भिसबो होयो गिबियावनो नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय बाय' लिंकआव क्लिक खालामनानै डाउनलड खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेनिफ्राय साइन आप खालामना लाबानो जाबाय जेब्ला नों साइन आप खालामगोन अब्ला 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन आरो नोंथाङा फार्स्ट जेब्ला 100 रुपिसनि रिचार्ज खालामगोन अब्ला नोङो 100 रुपिस ब'नासबो मोनगोन आरो बेबो नेक्स्ट डेनि मर्निंनि 9टा बाजियावनो मोनगोन लोगोसे बे मासाव गोबां अफारबो दं नोंथाङा जुदि मानडेयाव नोङो रिचार्ज खालामोब्लाथाय बेयाव गोबां रिचार्जनि अपसनफोरबो दङ आरो नोंथांमोना नोंथांनि भिआइपि लेभेलजों नोंथांमोना रिचार्जखौ क्लेम खालामनो हागोन आरो बे रमि मसआव गोबां गेमफोरबो दं जेरै ड्रागन भार्सेस टाइगार रुलेट आरो गोबां बायदिसिना गेम दं बेयाव So guys, आं नोंथांमोन दा बुंना दोनसै आंनि खानाय गुनाया बोरै हामखो ओमफ्राय जाजेननायाबो बोरै जादों बेखौ आङो एसे आन्दाज मोननाय बायदिबाथाय आरोना जेब्ला आङो कालार फोनदोंमोन ना न'आव माने सिलिं लागायदोंमोन बेयाव पुटिन दाननानै बै पुटिनखौ सिरिस पेपारजों हुनांगौना प्लेननो ओमफ्राय बेनि पुटिननि गुन्द्राया साफा खर'आव गोजोब नालाय ओरै आं साफा खालामबाय थानायाव ओमफ्राय दुगैबायबो दुगैनानै माने
दुगैबाबो मोजाङै खानायखौ माबा साबोनजों मोजाङै सुबाबो खारजोबाखै मोजाङै खारखाया बोरैबा आथा आथा जाना थायो ओमफ्राय उपाय गैया थाबाय ओमफ्राय गोजां बोथोर ना ओमफ्राय नेक्स्ट दिनाबो दुगैनाय जादिया बे समाव आरोना फार्स्ट खालिथ' दुगैदों जेब्ला बेखौ साफा खालामदोंमोन नालाय बेयाव दुगैदों ओमफ्राय दुगैनानै पुरा दुगैनानै खानाय खर' लोबबाबो माने खारजोबाखैमोन एसे एसे आथा जाना थादों ओमफ्राय जेबो नङा दुगैखाबायानो आरोना ओमफ्राय नेक्स्ट दिना थान्दा दिन नालाय नेक्स्ट दिना दुगैनाय जायाखै ओमफ्राय आरो बे दुगैलायबाय खानाय हुलायबाय माने बे समावनो खावफै जानाय बायदि जादोंदां खावफै थाबाबो खानाय गुयो होनदों मानसि डाक्टारा सानसे आं थांदोंमोन ओमफ्राय बे समावनो जानाय बायदि मोनदों बेनि साननैसो थानानै माइदाङा नायबाय खानाय गोमोन नायदोंमोन बे समाव नुबाय आया नोंना माथो खानाया गुजोब्बायलाय बे जराव होननानै पुरा गैखाला आरो जेबो गैखालामोन बेयाव ओमफ्राय खानायानो गैखालामोन आंबो गिबाय उनाव आरो डाक्टरावबो थांनो मोनदिया उदालगुरियाव डाइरेक्ट थांबाय डिसेम्बरनि लास्ट टाइमाव बे समाव जिखालि दिनै नुबायना गाबोन बायदियाव उदालगुरि थांबाय ओमफ्राय एसे टेनसन जाना दं आं थेवब्लाबो थांबाय आं ओमफ्राय सप्तासे थानानै उदालगुरिनिफ्राय क्रिसमासफोरखौबो जाना फैखाबाय जानुवारि लास्ट समाव फैनानै आं मा मुलि लादों मिथिबायना जेबो मुलियाथ' जेबो नङा डाक्टरनाव थांग्रोदोंमोन आं फार्स्ट टाइमाव डाक्टरनाव थांनानै डाक्टरा बुंबाय नों बेखौ आं बेनि बागै जेबो मिन्थिया डाक्टरा बुंबाय नोङो बेखौ डाइरेक्ट सार्जारिसो खालामनांगोन बायदि मोनदों होननानै हेयार सार्जारि बेफोरबायदि आरोना बिसोरो दस्रायावसो थांनांगोन होनना बुंबाय जोंनिफ्राय 70-80 किल'मिटार गोजानावसो डाक्टर दं होननानै बुंबाय थाङोबा आं कन्टेक्ट खालामनो हागोन डाक्टरा ओमफ्राय जोंनि बेना रावबो हाया होननानै बुंदों ओमफ्राय खाथि खालानि टाउनफ्रावबो थांदोंमोन आङो रावबो हाया होननानै बुंदों बे खानायनि माबाखौ ओमफ्राय उपाय गैया फैबाय आं मुलिबो मोनबोदिया बिनि खानायनि जेबो ओमफ्राय आइया बुंबाय आदानाबो आगोल उन्दै समाव जादोंमोन ओमफ्राय मोनसे जोंहानि आफाया आगोलाव आदानि जानाय समाव सिमां नुदोंनो आरोना मोनसे मुलि नङा बे बिलाइखौ जों जायोबा मैफ्राय बिलाइ होननानै बुङोना नोंथांमोनाथ' गोबां मानसिफ्रा मिथिखायो बेनि बेगर फिसा फिसा गोजा दंना मैफ्राय होननानै बुङो जों नोंथांमोना मा बुंथाय बेखौ मिथिया बे बिलाइखौ जायोबा फिस्ला फिस्लानो ओमफ्राय बेनि गोजा फिसा बेगर थायोना ओमफ्राय माने आखाइजों ओरै दांबाथाय साफा गोजा कालार नांजोबो बेखौ फोनना लाबाय आं बै बेगरखौ ओमफ्राय बेयाव फोननानै सप्तासेनि उनावनो माबा खानाया एसे गोरलै ओंखारदों बे मैफ्राय बेगरखौ बेयाव फोनना लानाय लोगो लोगोनो ओमफ्राय दा सप्तासे फोनखांनायनि उनाव ओमफ्राय आङो फोननोबो मोनफिनदिया माने बिफांखौनो दाननानै होबाय जोंनि गामियाव फांसेल' बिफां बोरैबा दंमोन जोंहानि न' सेरनि सिथ्लायाव बे मैफ्राय माबाया आरोना मैफ्राया ओमफ्राय दा जै सप्तासे फोनबाय बेनिफ्राय फोननोबो मोनखादिया दासिमबो फोननो मोनाखै खिन्थु दा हामबाय आरो आंना बै मैफ्राय बेगरखौ फोननानै बेयाव नोंथांमोनाबो जुदि ट्राइ खालामना नाय सोरनिबा गोबां मानसिनो आंनिल' नङा गोबां मानसिफोरनिनो खानाय गुनाय बेमार जादों जायोबो ना आरो जायाखैबाबो माने मिन्थिना लानाया मोजां आरो दा आं बेखौनो बुंनो सानदों सोरनाबा जुदि एसे खानाय गुनायफोरबाथाय ट्राइ खालामना नायलाय आंनाथ' पुरा गुफुरल' जाखाबायमोन गैखालानोमोन खिन्थु बे मैफ्राय बेगरखौ फोननाय लोगो लोगो सप्तासेनि गेजेरावनो खानाय गोरलै ओंखारदों ओमफ्राय सप्तासे फोननानै आं दा दिनैसिम फोननो मोनदिया मानोना दानफायना होबायना आरो सोरनाव दं मैफ्रायखौथ' जाहा थाहा मोना आजिखालि जायनाव दंमोन बेखौ आं लाना फैबाय ओमफ्राय सप्तासे फोननानै दा जायखिजाया बराथ' ओंखारजोबाखै थेवब्लाबो जेसेबांखिनि एसेल'सै बारा गैला ओंखारजोब्बाय आरोना ओमफ्राय बेफोरबायदि खालि जायगा गैला खिन्थु खानाया एसे गेसें जाना दं होमबाबो ओंखारगोन दां साननैसोनि उनाव आरो मैफ्राय मोनबा फोनगोन आं दा गैथ'ला आरो गामियावनो गैया मैफ्रायानो बेखौनो शेयार खालामनो नागिरदोंमोन आं खानाय गुनायाव बिराद टेनसन जायो आंबो बिराद टेनसन जादोंमोन जिखालि जानाय फार्स्ट टाइम नुदोंना आंथ' सानबाय जुदि डाक्टरा बुंदों बेखौ आं हाया दस्रायाव थां होननानै ओरैबायदि टेनसन जाबायमोन आङो जानाय नंला मा खालामबावनो दा बेथ' गजेनबाय नालाय गलांबाय थासिगोन बिदिनो दुलुन जाजोबगोन बेयाव गोबां मानसि नुखादों बेमार जानायफोरा बेयाव खानाय गैया जाखायोना ओमफ्राय आंबो बिराद गिबायमोन थेवब्लाबो बोरैबा लागा मोजां आंनि आफाया आगोलनि माबाखौ माने सिमाङाव नुदोंमोन बे आगोलाव ओमफ्राय बेखौ आदानावबो एप्लाइ खालामदों आंनावबो एप्लाइ खालामबाय आदानाबो मोजां जादों खिन्थु आंनाबो सप्तासेनि गेजेरावनो मोजां जादों नोंथांमोनाबो ट्राइ खालाम जायफोरना माने एसे गनाय दं आरो सोरबा लोगोफोर दंबाथाय ओमफ्राय खानाय गनाय जानाय लोगोफोर दंबाथाय खोथाबानो जाबाय नङाबा हेयार सार्जारि बे माबा खालामनांगोनसो होनना बुंदोंमोन आंथ' गिबायसोमोन बिरादनो स' हायदो फै दा दिनै फैसा थिंख्लि लाखिलाय दाखालि बेसेबां जादों मिथिबाय बेना 12,000 जादोंमोन ओमफ्राय
जायखिया फैसा जमायनाया दाखालि फैसा थिंख्लि जमायदोंमोन ना 12,000 जादों बेना 12,000निफ्राय दाखालि मानसिफोरनो दाहार हरबाय सोरनोबा आरो जमायसिगोन 12,000 फैसा जमायनानै थारला जेनेबा सोरनोबा फैसा होनानै दोनथ'बाय आरो बियो दिनै आरो फैसा थिंख्लि लानांगौ फैसा थिंख्लियानो गैया खोमा बेखौलाय मानो नांगौ बाल्थिं खोबग्राखौसो ला खोबग्रा गोनाङा गैयानो खोमा जि खोनांगौ मोनदियानो